दा जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बैसागु खुंफुं आफाद आरो बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिल आरो रामफलबिल आनसलिक दुलाराय हारिमु आफाद जे बे मोनब्रै आफादजों जोङो बोसोरे बे बैसागु फोरबोखौ जोङो खुंबोबाय थानाय जायो आरो देग्लायबो जोङो 15थि जे बैसागु फोरबो फालिनाय बे फोरबोखौ जोङो रघुनाथ ब्रह्म गोसोखां जे फोथार बेवहाय जोङो दिनै सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै जोङो दिनै खुंफुंदों। दा बे जोंनि बैसागु फोरबो खुंफुंनायनि मेन उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे बैसागुआ बर' हारिनि मोनसे देरसिन फोरबो जे बे फोरबोजों जोङो बर' हारिया गोथौ सोमोन्दो दङ। जे जोङो बर' हारिया बर' माहारिया जे मिथिंगाजों गोथौ सोमोन्दो थानायखाय जे जोंहा जोंनि जे बर'फोरनि रायजो जानाय न'खर खुंनाय आबाद मावनाय बेजों जोंहा बर' हारिया गोथौ सोमोन्दो दङ। दा ओंखायनो जोङो बैसागु फोरबोखौ जोङो बर'फ्रा मोनसे बर'नि देरसिन फोरबो हिसाबै फालियो आरो बेखायनो जोंबो दिनै बेयाव रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय जे मोनब्रै आफादफोरखौ लानानै जोङो दिनै फालिदों। दा जोंनि फालिनायनि मेन उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे जोंनि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जे जोंनि बर' जाथिनि आफादफोरखौ लाफानानै जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जोङो मोनसे खौसेथि गोजोन आरो खौसेथि गायसननांगौनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बेयावहाय जोङो धोरोम बेबायदि हारि धोरोम बासियालासे जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो खुंदों। बेयाव जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दंब्लाबो बेयाव जोङो धोरोम बासियालासे जोङो बर' हारि हिसाबै जोङो बोरै जुग जुग खौसेयै जे जोङो रायजो जालांनो हायो, जोंनि गेजेराव खौसेथिखौ जोङो बोरै लाबोनो हायो बेखौ जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो सिन्था खालामो। ओंखायनो जोङो नैबे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलाव खौसेथि लाबोनानै मोनसे गोजोन थासारिखौ जोङो सोरजिनो थाखाय जों जेब्लायबो नाजायो आरो बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव बे गोजोन खौसेथिया फैब्लासो जे जोंनि हारिया मोनसे मोजां थासारियाव थानो हायोब्लासो जे जोङो लासै लासै फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगालांगोन। सोलोंथाइ बिथिङाव जोङो जौगागोन, हारिमु बिथिङाव जोङो जौगालांनो हागोन, खेला दुलायाव जोङो जौगालांगोन आरो बेफोरबायदि गासै बिथिङाव जोङो जौगासार जानो हायोब्लासो जोङो बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै जाय समाव माने जोंनि बड'फाया बर' माहारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय बिथाङा जे जोङो माने बर' हारिखौ दैदेननो थाखाय खामानि मावदोंमोन आरो बड'फाया जोंनो बेबायदि सानसौ सानस्रि होलांदोंमोन दे जोङो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो। दा बे बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय जिखिनि जोङो बर' माहारिया सिन्था सरसा खालामदों बियो नै बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों खामानि मावलांबाय थायोब्ला सानसे समाव जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै जोङो जोंनि हारिखौ गायसननो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। दा दिनैहाय खोब गोजोनथाव बाथ्रा, बेयाव जोङो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां बैसोगोरा जे सुबुंफोरखौ लेंहरनानै जोङो बेयाव बाहागो लाहोनो हादों। जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानाव उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बेयाव लेंबोनानै दिनै रंजानायाव बाहागो लानो हादों आरो जोंनि जे मोनफ्रोमबो गामिनि मोसाखावरि बिथांमोनखौ जे बेयाव लेंहरनानै जोङो बेयाव मोसानायनि मोनसे कम्पिटिसन बेबायदि हाबाफारिखौ लादों। जोङो आसा खालामदों दिनै बिथांमोननि बे मोसानाय कम्पिटिसन बादायलायनायनि गेजेरजों जे जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे फोरबो फालिनाया मोनसे मोजां माने कालारफुल हिसाबै जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों। दा बे समाव जोङो बेखौनो हास्थायो जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेब्लायबो गोजोन आरो खौसेथिखौ जोङो जेब्लायबो लाबोनो थाखाय जोङो हाथों, बेखौ आङो आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। जोङो फुंबिलिनिफ्राय जागायनानै जे जोङो गोजोन फुंबिलि समनिफ्राय जे जोङो फुंबिलियावहाय जोंनि गाहाय हाबग्रा लामा जे बेखौ जोङो बेखेवदों। दा बेखौ बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो आसाम गौरब बान्था मोननो हानाय अस्ताद जे बारलांफा नार्जारि सार बिथांखौ लाबोनानै जोंनि जे गाहाय हाबग्रा लामा
बेखौ जोङो बेखेवहोदों आरो सारा बे बेखेवनायनि गेजेरजों जे हारिमुनि बागै, जोंनि ओनसोलनि जौगानायनि बागै, जोंनि खौसेथिनि बागै गोबां मोजां बिबुंथि होलांदों। सारनिसिम गोबां साबायखर जासिदों आरो बिनि गेजेरजों जोङो मोनब्रै आफादनि फिरफिला बिरहोखांनायनि उनावहाय जे जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारी सारखौ बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारि जे बेखौ लादों आरो बेयाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सार खाम्फा बसुमतारी बिथाङा बेयाव फैनानै गोजोन आरो खौसेथिनि जे फारौ बिरहोनाय बेखौ बिथाङा जागायनानै बिरहोदों आरो बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव मोनसे जे गोजोन थासारिखौ बोरै सोरजिनो हायो बिनि बागै सारा जोंनो गोबां माखासे जोंनि फरायसाफोरनि गेजेरावहाय मोजां बिबुंथि लाखिलांदों आरो जोङो आसा खालामदों जे सारा जोंखौ जेरैबायदि खामानि मावनो सुबुरुन होदों बिनि गेजेरजों जोङो थाङोब्ला जोंनि ओनसोलाव गमामा गोजोन खौसेथिया फैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोङो गोजोन आबहावानि थाखाय जे गोजोन आबहावा सोरजिनांगौनि थाखाय जोङो बिफां गायनाय जे हाबाफारि लादों आरो बे बिफां गायनाय हाबाफारियाव जे जोङो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बा दखरा आफादनि बोसोनगिरि बिनय कुमार मोसाहारि सार बिथांखौहाय जोङो गोजोन आबहावानि थाखाय बिफां गायजेनगिरि आलासि हिसाबै बिथांखौ जोङो लाबोदों आरो बिथाङा बिफां गायजेननानै जे गोजोन आबहावा आरो जोंनि मोजां जे ओनसोलाव मोजां थासारि लाबोनांगौनि थाखाय गोबां मोजां बिबुंथि होलांदों। बिथांनिसिमबो जोङो साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसे जोङो बे बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो मोननै मोनथामसो बिदिनो हाबाफारिफोर लादों। दा जोंनि गेजेराव बे मिउजिकेल चेयार बेबायदि थागोन, दुरुं बोलायनाय बेबायदि थागोन आरो बेयावहाय जोङो बैसागु हान्जा मोसानाय, जावजा मोसानाय आरो माने ग्रुप मोसानाय बेबायदि हाबाफारिफोर जोङो लादों। दा बियो दा दसे उननि समावहाय जोंहा माने बिनि बेखेवगिरि आलासि बिथांमोनहा सफैखाबाय, जोङो दा दसे उनाव जागायगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि दिनैनि बे बैसागु फोरबोखौ बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो जोंनि 9 नं दतमा समस्तिनि मानाव गेदेर प्रकाश बसुमतारी सार बिथांखौबो जोङो बेयाव लेंबोदों आरो बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि दिनैनि बे बैसागु फोरबो जे फालिनाय बिनि सायाव बिथाङा गोबां मोनसे मोजां मेसेज होलांदों आरो जोंनि ओनसोलाव जे बिराद मोजां मोनसे बेबायदि खौसेथि, गोजोन खौसेथिया जाहाथे फैयो बिनि थाखाय बिथाङा जोंखौ बिराद मोजां थुलुंगा होलांदों। जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे जे लेखा फरायनायजों लोगोसे हारिमु सिबिनायजों लोगोसे जाथिनि, हारिनि, माहारिनि जे खामानि मावनायनि थाखाय बयबो जाहाथे सिगांबोयो बिनि थाखाय सारा गोबां जोंनि फरायसाफोरखौ माने मटिभेसन बेबायदि बाथ्राफोर बुंलांदों। दा बेखिनिजों जोङो आसा खालामदों जे बयबो जोङो बर' माहारि हिसाबै बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला जोंनि जाथियाव सिगांग्रो खौसेथिया फैनांगोन। खौसेथि फैखांनायनि उनाव जे जोङो जोंनि फारफ्रोमबो बिथिङावहाय जोङो जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ जोङो लामा दिन्थिनानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो थुलुंगा होलांनांगोन। बेखिनि हाबाफारिखौ जोङो जेब्लायबो लालांनांगोन आरो बे दिनैनि जोंनि मेन उद्देश्यआनो बेनो, जोंनि फैबाय थानाय जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो जाथिनि, हारिनि मोनफ्रोमबो इभेन्टआव जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोङो माने फारि माने जोङो जौगालांनो हायो आरो जाथि हिसाबै जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानो हायो।